हेल' फ्रेन्ड्स, वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन गासैखौबो आंनि एनबि ब्लगिं इउटुब चेनेलाव फिन खेनसेबाव बरायहरनाय थाबाय गोसो गोथारै। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांगोन। ओमफ्राय आङो दिनै वाक खालामहैनो नागिरदों दसे बेयावहाय मरीन ड्राइभआव। ओमफ्राय आं न'निफ्राय ओंखारबाय, नै लामा सेरावनोखा, ओंखारबानो मोनो। ओमफ्राय एसे साहा दावखोलांनानै लामाखौ क्रस खालामहैनांगौ, बै फारसेथिंसो वाक खालामग्रा थाबायग्रा जायगाया। ओमफ्राय आं दा एसे दावखोलांसै, ओमफ्राय लामा क्रस खालामहैनोसै, ओमफ्राय वाक खालामसै। नोंथांमोनहा नायलांफाबाय थादो आंजों लोगोसे। ओमफ्राय आङो दिनै बेलासियावनो फैनो सानदोंमोन, ओमफ्राय टाइमा जायासै, खामानि जोबनानैसो ओंखारबोबाय आङो। ओमफ्राय दा साना हाबबाय आरो खोमसि जाबाय। ओमफ्राय मबाइलावहाय भिडिअ'आव खोमसिसिन नुसिनबावबाय आरो। ओमफ्राय नै बेजों क्रस खालामनोसै आङो लामाखौ, ओरै बारनानै। नै बेनो मरीन ड्राइभ होनो बे जायगाखौ। बेयावनो बयबो वाक खालामफैयो, सोरबा सोरबा बेरायनो फैयो, गोजान गोजाननिबो फैयो। ओमफ्राय खाथिफोरनिया बिदिनो फुंनि बेलासिनि वाक खालामफैयो। बिराद मोजां जायगा आरो बियो, खुलानो, बिराद बार खोलो खोलोबो नाङो फुङावबो बेलासियावबो। ओमफ्राय सेटारडे सानडेआवहाय बांसिन मानसि जायो। ओमफ्राय दिनै सानडे, ओमफ्राय नै बिराद मानसि दङ दिनैबो। ओमफ्राय आङो बेयाव फैफेरनायानो जायामोन खाथिबाबो, मानो होनोबा कभिड-19खौ गिनानैनो ओंखारफेरनाय जायामोन। ओमफ्राय दिनै ओंखारनायबाय माबायदि। ओमफ्राय दिनैबो बिराद भिर मानसियानो। ओरैनो दसेल' थाबायनानै थांनोसै, आं बांद्राय गोबाव थाजानाय नङा इसिबां मानसि भिराव। गिनाय मोनो, दाबोनो कर'ना भाइरासआ जोबाखै, दं मोनबाय थायो। बेखायनो बांद्राय ओंखारलाबायनायानो जाया। ओमफ्राय दिनैसो बेसेबा गोबावबो जाबाय, ओमफ्राय बेरायनो थाबायनो गोसो जानानै ओंखारबोबाय आरो। ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंजों लोगोसे, जा एसे नुयो। मोजां नङाबाबो दाथ' खोमसि मोजां नुनाय नंला। सानावबा बिराद मोजां नुगौमोन। आं सानावहाय मालाबा देखायलांनोसै। दिनै बेखौनो नायथ'दो नोंथांमोनहा। फुंनि मोनानि गोरबो लैथोआ थाजिम खालामफैयो गोसो गोरबो। बुंसारजासे अननाय होगोन, रंजा खुसि नोंजोंनो सिमां सुजुगोन। अखाफोर जाना सोरां सारफावबाय था, जायख्लं जानानै आबिर सारफावबाय था।
कुछ हुआ भी नहीं, नजर थी पहनी हुई बेचैनी, आंखों आंखों में शैतानी हो गई, सैया ने देखा ऐसे मैं पानी पानी हो गई। चलेगी क्या ग्लास पड़ा है खाली भरेगी क्या, साथ है लौंडे से करेगी क्या, अंदर की फीलिंग से लड़ेगी क्या, हद तो गई हद से आकर भी बढ़ेगी क्या, 9 एकड़ में फार्म फार्म पे घोड़े घोड़े पे चढ़ेगी क्या, 1 2 3 गाड़ी की कॉर्नर से निकल पड़ी, लौंडे आगे कहीं टिकते नहीं, बातें कड़ी मेरी लिख ले कहीं, चल निकले कहीं। ऐसी हो कोई कभी कोई ही नहीं, आंखें मिली है जब से सोई ही नहीं, दुनिया से सुने हैं किससे तेरे, जाने क्या आएगा इससे मेरे, इसी ख्याल में दीवानी हो गई, सैया ने देखा ऐसे मैं पानी पानी हो गई। ओमफ्राय लोगोफोर आं दा न' फारसे थांफिननोसै, आङो बिनिफ्रायनो गिदिंनानै आङो साहा थांखांबाय, ओमफ्राय ओरै खोला फैबाय, खोलानिफ्राय आङो दा न' फारसे थांफिननोसै। ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर, थेंक इउ स' माच, गुड नाइट, लाभ इउ अल, बाय।